हेल' फ्रेन्ड्स, गुड मर्निं। गिबियावनो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ गासैनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। दायो मोनसे मोजां खौरां, जायफोरा दिल्ली पुलिसनि एप्लाइ खालामदोंमोन, दा दिल्ली पुलिसनि जि एडमिट कार्ड बेखौ माने दिहुननो हासिगौ। दा आंबो खालामदोंमोन दिल्ली पुलिसनि एप्लाइखौ। दा आंनिया माने डिसेम्बरनि 3 खालार 10 तारिखै दङ। सोरनाबाफोर 10 तारिखै दङब्ला आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय, जाहाथे लोगो मोनलायो बै सानखालि दङब्ला। जाय बिथांमोना दिल्ली पुलिसनि एग्जाम होगोन, आङो बिथांमोननिसिम बेस्ट अफ लाक जासियो, जाहाथे मोजाङै मोजां एग्जामखौ होनानै पास खालामनो हायो। आङो बेखौ गिबियावनो एडभान्स गाहाम हामलायनाय बिथांमोननो माने जासिहरबाय। दा मोनसे बाथ्राया जाहैबाय, आङो जे आसाम पुलिसनि बागै फंनैसो बुंगोन। दा जे आसाम पुलिसनि जे AB आरो UBनि इन्टारभिउआ मा जामारगोन, दासिमबो मोजाङै मा होनदों स्पेसियेलि नटिस ओंखाराखै। आसाम पुलिसा मोनसे टेन्डार होदोंमोन, बै टेन्डारा कमप्लिटलि पास जाबाय। दाखालि बिथांमोना टेन्डारखौ माने पास खालामबाय कमप्लिटलि। दा बे टेन्डारखौ बिथांमोना माने मिसिंनि थाखाय माने होदोंमोन, जाहाथे आसामाव माने बिथांमोननाव मिसिङा गैया नालाय, बेनि थाखाय माने टेन्डारखौ मारिदोंमोन। जानो हागौ दायो माने टेन्डारा कमप्लिटलि पास जाबाय। सोरबा माने कम्पानिया हयथ' मोनबायबो जानो हागौ। दा जोङो मिथिथ'वाखै सोर कम्पानिया मोनदों। जायखिजाया नैबे मोनसे बाथ्राया, दा एडमिट कार्डआ माला ओंखारगोन बेखौ जोङो माने अफिसियेलि नटिस मोनथ'वाखै। जानो हागौ डिसेम्बरनि फार्स्ट उइकसिम, माने फार्स्ट उइकआवनो ओंखारनोबो हानाय। बेनिखायनो आसाम पुलिसनि इन्टारभिउ होगिरि बिथांमोनखौ आङो खावलायदों, जाहाथे नोंथांमोना रेडि जायो, प्रेक्टिसखौ खालामबाय थायो। खारनाय बारनाय गासैयावबो नोंथांमोना जाहाथे मोजाङै प्रेक्टिसखौ लाखिबाय थायो। दा बाथ्राया जाबाय, दा आसाम पुलिसनि AB आरो UBनि इन्टारभिउखौ माने सोरबायदिया होनो मोनमारगोन, बेनि दासिमबो अफिसियेलि नटिस मोनाखै। मा होनदों जाय बिथांमोना 10 तारिखनि उनाव माने बिथांमोना पस्टपन जादोंमोन, बिथांमोनाथ' होखानांगोन, बिथांमोनाथ' होनो मोनखागोन, बियो सिउरखा। नाथाय नैबे मोनसे बाथ्रायासो कनफिउस जाबाय दङ। जोङो माने मा होनदों जाय बिथांमोना इन्टारभिउ होखांनानै पास जाबाय आरो जाय बिथांमोना इन्टारभिउआव फेल जाबाय, बिसोरो माने बिसोरनि थाखायसो जों माने कनफिउस मोनगासिनो दङ। माने इन्टारभिउआ माने मा होनदों खारनानै माने इन्टारभिउ होखांनानै फेल जानायफोराबो माने खारफिननो मोनगोन नामा, आरो जाय बिथांमोना इन्टारभिउ होखांनानै पास जाबाय बिथांमोनाबो माने खारफिननांगोन नामा, बेयाव माने एसे गोनो गोथो जाबाय दङ। बेखिनिखौनो माने आं खावलायनो लुबैयो, जाहाथे बेनि एडभान्स माने मोनसे मोजां अफिसियेलि नटिस थाब होयोब्ला माने मोजां जायो। आं बेखौनो माने लुबैयो आरो माने नोंथांमोना मा लुबैयो आं बेखौ मिथिया। आङो दा बेखिनिखौनो बुंबाय। जोबनायाव आंनि माने चेनेलाव गोदानब्ला माने आंनि चेनेलखौ मा होनो साबस्क्राइब खालामो, आं बेखौनो खावलायबाय। गोजोन्थों।